लागाव बोरबा मोनबायलै थ' मोजांसो खेला मोजांसोला गोसोआवला लालै लाजायो जाम्बा जुता मोजांसोलै दोनथ' मोजांसो ला फान्थि नैबे खासि थ' मोजां लाब्रा सासेयाव होखावबाय नै बोरमाखौ सेलायनाया नै मासेसो दांहांबाय एबार जोंबो दांसैलाय नैबे मासेखौ लागाव जोंना नै बेदरखौ गोदा खावसेगासिनो दं खै केजि जागोन दे नोंसिनिबा टटेल नैबे एवनायाव थांगोन आरो गासिबो सेरब्रैसो जाबाय ओमफ्राय नैबेयाव 6 केजि जाबाय आरो गोदाना फ्लेनानै 8 केजि ओंखारनांगौ बेदरा बेखौ रानगोन माखासेखौ ओमफ्राय नैबेखौ एवनानै सेरेब गोरानजों दांनोसै आरो सेरबो लाबोखाबाय नै सुनो लागाव बेदरा रानबायानो नै बोरमा बेदरा ओरै मोनब्रै जाबाय सेरसे ओइयाव बै बे एवनायनि ओमफ्राय ओइ खैजा मोनसे ओइ जेंगायाव मोनसे 6था थांबाय आरो ना 6 केजि एबार जों 7 केजि 7 जनल' आरो मानसिया माखासे जायानो जायै मानसिनिखौ एवनायाव थांबाय 7 लागाव एवनायाव 8 केजि 9 केजि 10 केजि 12 केजि टटेल गासै 12 केजिसो ओंखारबाय आरो बेदरा 12 केजि बोरमा ओइलाय मना दंखायो बेसेना मना दंखायो गावबागाव सोना लादो मोनसे सोना लाबायना लादो ओइलाय सुना माखौ लाखो होनबा नै आं बेखौलाय इयाव लानोसै गुदुंसो खोमा बेखौ मोनसेयाव सोदो सनारामनि सोनोसै आयै लागावबाय नै बेदरा एवसिबाय नै 6 केजि गाहाम सारायबो एसे फिसा जाबाय दे रेबलांबाजोंलाय जों एवनायजों मोनबानो जाबाय माइलाय निरसिं बोस्लायनोसै खाथा फैगोन ना फैया मिथिया फैलालै फैया इदिनो हो हारसिं गखायो देन्थायाव दा जानायाव देखायनोसै र' डाइरेक्ट लागाव बेदरा नै टेबोलाव सफैजोब्बाय नै जाना हो मोजां जा दे मोजां दे नोंसोरखौलाय आं केमेरासो फट'सो साबायदों आं दसे जानानै देखायनोसै आरो गोथाव सोंफैलायदोंसोमोन बियो जागोन ना जायाखै थांखुना फै थांलांबाय बर'नि टप आं लोंबा दा बे बेदर जानायनि लाबानो थानाय नङा बांगालफोर बायदि सिमेन्ट बस्ता रुजुनो हासिगोनलै एबार थालोआ बोलो जासिगोन मोदोमफ्रा बिराद भिटामिन दं बोरमायाव दामा बांसिन दाम बाराखौ जों फ्रियाव मोनजायो बोरमा बेदरखौ बिदिनो बैसागुआव जानो नागिरलायबावनो बायनानै नांला मोनजाखाबाय जों बैसागुआव बयलार जानोसै बिखाफ्रा बारा गोथाव जाया आरो हेमा थांद' बेराव सोरबा जानाया दा हाराखौ गारजोबगोन ना मोनजागोनब्रा गुदुं गुदुं गोथाव दालाय गुसु जाबा दा गोथाव जानाय नङा दे हमदोलाय होनोसैलाय लाजाना लाजायो गेजेराव हमजायोबा दे जायो गुदुंसो माथो जुस खालामसै मोखांफोरखौ गिलासाबाय थाला दे गाइस बोसोरनै जासिगोन आरो खाबसेसो गोसा सेरेबा सोरदों लोंदोंब्रा सुटिनि हगाव नै माखासे गाहायाव ओरै आयंमोन माबाया ओमफ्राय जाना फादारा एखिजा माबा लायदों जायो
एसेनोसै गाइस भिडिअआ बेखिनियावनो साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामलाबायदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनबाय बाय